सेबाजों खुंजानाय मेट्रिक आनजादाव सेथि मासियाव उथ्रिसारनो हानाय सा 9 फरायसाफोरखौ जनाय हालामनि मोनब्रै आफादा बरायदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बादियै दिनै जनाय दखरा एबसु, जनाय गुदि BSS, जनाय दखरा ABWWF, जनाय दखरा UBPO मोनब्रै आफादा जथायै देग्लाय इं 2024 मायथाइयाव सेबाजों खुंजानाय मेट्रिक आनजादाव सेथि मासियाव उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरखौ नखर नखर थांनानै गांसे मान बिलाइ होनायजों लोगोसे गांसे आर'नाइजों बरायनाय जायो। मख'नो गोनांदि देग्लाय बोसोराव जनाय हालामाव बर' बिजोङाव फरायनानै गासै सा 9 फरायसाफोरा सेथि मासियाव आवग्रिनो हादों। बेखौनो दिनै मेरु एबसुनि बिथोन बायदियै जनाय दखरा बर' फरायसा आफादजों लोगोसे जनाय हालामनि गासै बर' माहारियारि आफादा बरायनाय हाबाफारि लानाय जायो। मोनब्रै आफादनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे गासै बर' माहारियारि आफादनि बिबानगिरि मावथिफारिया बाहागो लानायनि गेजेरजों मेहेरगोनाङै बरायनाय हाबाफारिया जाफुंलाङो। हाबाफारियावनो मान बावनायजों लोगोसे दिथागिरि बिमा बिफा आरो फरायसाखौ दखरा आफादा बेसेनगोनां बिहोमा होयो आरो दानि इयुन जोलै लाइमोनफोरखौ मोजां सोलोंथाइ होनायनि सायाव दखरा आफादा देग्लाय सोलोंथाइनि सायाव बांसिन सांग्रांथि मेल लागोन होननानै जनाय दखरा एबसुनि आफादगिरि मनरा मुसाहारि बिथाङा गोबां बेसेनगोनां बिबुंथि होयो। जनाय दखरा एबसुनि आफादगिरि मनरा मुसाहारि बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों मा फोरमायखो फै जों मिथिनानै लानि। दिनै जों जनाय दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव जनाय गुदि बर' थुनलाइ आफाद आरो जनाय दखरा आइजो अनसाय आफाद आरो खौसेथि बर' सुबुं आफाद जथायैनो देग्लायनि 2024 मायथाइयाव बर' बिजोंजों फरायनानै सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ जों दिनैहाय नखर नखर हाबनानै जों बिसोरखौ बरायनायजों लोगोसे जोङो मान बिलाइ होनाय जादों। देग्लाय जोङो नखर नखर हाबनायनि जाहोना बेनो जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदिहाय जोङो ओरैनो बोसोरे जोङो गासिबो बे सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ जोङो जथायै लायोमोन। लानानै जोङो बोसोनगिरिफोरखौ लानानै जों बिथांमोनखौ मोनसे बोसोन होनाय हाबाफारि लायोमोन। नाथाय देग्लाय जोङो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदिहाय जोङो देग्लाय नखर नखर हाबनानै नैबे बरायनाय आरो मान बिलाइ होनाय हाबाफारिखौ जों लानो गोनां जाहैदों। जोंनि जनाय दखरायाव सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हानाय बर' बिजोंजों फरायनानै बियो गासै 9 जन फरायसाफ्रा सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हादों। दा बेयाव जोङो जनाय दखरा हिसाबै जोङो गोजोननाय मोनदों आरो बे बिथांमोनखौनो लानानै जों मोनसे जोंहा सिमां दङ आरो बिथांमोनजों जों दिनै रायज्लायनानै जों गम मोनदों बिथांमोना गोबाङानो माने साइन्स आयदायाव लानो बाथ्राखौ बुंदों आरो गासैबो डाक्टार जानाय सोरबा माने IIT फरायनो बेफोरबायदि बाथ्राफोरखौ बिथांमोना जोंनिसिम फोरमायदों। दा बेयाव जोङो बांसिनहाय जों गोजोननायखौ मोनदों। देग्लाय टप 10 आव धेमाजि डिस्ट्रिक्टआव उथ्रिसारनो हानायखौ जों नुनो मोनाखै। दानि फैबाय थानाय जेनेरेसननि माबायदि मेसेज? बियो थारैनो जोङो जनाय हिसाबैबो आरो धेमाजि हिसाबैबो बे जोबोद दुखुनांथावखौनो होननांगोन। देग्लाय टप 10 आव जोंना जायगा मोननो हादियासै। दा बियो मानि थाखाय जादों बेखौबो इसेबां हमस'नो हाला। एबार नेक्स्टआव जोङो मोनसे आसा खालामदों। एबार जोंनि बर' फरायसा आफादनि प्रग्रामा कन्टिनिउ सोलिलांबाय थागोन। जोंनि फरायनायनि माखासे जों प्रग्राम लाबाय थायो, बे हिसाबै बे प्रग्रामा सोलिलांबाय थागोन। बेजोंनो लोगोसे जोंनि जनाय हालामनिफ्रायबो जोङो सेस्था खालामगोन टप 10 आव जायगा मोननो हानाय बायदिहाय जोङो फरायसाफोरखौ बोसोन होगोन आरो। जनाय दखरा हिसाबै देग्लाय इडुकेसननि सायाव माबायदि एवारनेस जादों? जोंनि जनाय दखरा हिसाबै जोंनि एवारनेसा सोलिगासिनो दं आरो उननि समफ्रावबो जोङो सिगां जेसेबां जोङो एवारनेस। साख्रि नागिरग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गिबि खेबनि थाखाय RB मेथमेटिक्स सेन्टारा बाक्सानि सदर मसलपुराव गासै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय गोदानै कचिं सेन्टार बेखेवनो थांगासिनो दं। जायफोर सुबुंफ्रा गोजान जायगायाव थांनानै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय
कचिं लानो हायाखैमोन बिथांमोना बे बारनिफ्राय बे कचिंनि खाबुखौ आरबि मेथामेटिक्स सेन्टारनि जोहै मसुलफोराव मोननो हासिगोन। बे कचिं सेन्टाराव बिथांमोना डाइरेक्ट रिक्वायरमेन्ट 3rd and 4th ग्रेड रेलवे एसएससि आर्मी जीडी अग्निवीर बेंक पुलिस आरो टेट आनजादफोराव जिरायनो हानाय बायदि रोंगौथि गोनां फोरोंगिरिजों फोरोंथाय होनाय जागोन। बे कचिं सेन्टारनि सोमोन्दै आबुङै मिथिनो थाखाय 9101450597 6900584714 आरो 9365132228 जानबुं अनजिमायाव खौरां लानो हागोन।